Kolomka kompoti binai tongnai khamon takhoktai bukhuk songno lamsago I jorabo chung Chibrwi mwtai tini ni simi chengkha Chibrwi mwtai ni mandopno bwskango Kshatriya Samaj ni General Secretary Borom Ganang General Secretary jini ata Subrata Debbarma no manka jaro khulumkha lamsak kompoti bo Kolomka nongne kompoti bino ang Tripur Kshatriya Samaj ni General Secretary Subrata Debbarma जों दिनै आरो जोंनि त्रिपुर क्षत्रिय समाजनि उंगै जोंनि समग्र त्रिपुरासानि बागै जों जोंनि त्रिपुरासानि उन्नति गोरों गोप्लाय उंनानि बागै जों आरो आराधना साधना बा mwtai रिलायफायो प्रत्येक बोसोर बोसोरनो सोंरिबो बिगत 2008 नि सिमनो सोङोमोन रिलायै जोंनि त्रिपुरासारनि बागै त्रिपुराबासिनि बागै त्रिपुरा राज्यनि बागै हा kahamungna bagai mai khul thaina ni bagai जों आरो आराधना खालायफैयो bisiburu norok je lukuni hamkarai ni bagui nei joto kam tangna bagui norok aradhana khalaipaio ngai taklai rok norone je taklai ni alaida tamoto taklai alaida to emon kichu जों तो bisiburu mohike nobo khlayo jate chini obono nayo chini je সমাজও বা chini je त्रिपुराओ जे ड्राग्स बा केफेक मानै जेबाबे उंगै दङ आबोनि परे जोंनि प्रत्येक नुखुंगो जे ड्राग्स नुगै दङ वालाय सौलाय माने कागला बिरलाय माने बसाबोदै अना दं माने जों नुगै दङ आबोनो बो जों तागलायनि सिमि जों आबोनो जोंनि समाजा जों तलाङै दङ जाते अ जे कागलाय भुलाय बसाबोदै जे बिरमान नां माने आबरंनोबो जाते जों कमिथुन बा आबोनो जिनि मतेरा आशीर्वाद दोन जों आबोनो नाय माने ताबुक जे जोंजाल ताबुक समाजो जे जोंजाल गुइ तंमाने आबोनो कातिर थिं आबोनो नर mwtai थानि नाय ताख्लाय के बिसिबुरुम नर अबाय खालाय फायो जे काहामनि बागे हामकारायनि बागे समाज ताबुक जे नों साका जोंजालनि कक अराय परयनि कक अराय परय रगुइ तंमानि जोंजाल रगुइ तंमा अ जागानि जे गथ' थानसा खालायनानै बा अराय पराय इंया ngै तंनानै बागैने क्षत्रिय समाज तामो भूमिका नाय दं जिनि आसले ताबुक साना थांगाय जिनि त्रिपुराओ बा जिनि त्रिपुरा सभा अराय पराय नांमानि ओंखा जों बिगत 70 बोसोर जोंनो जिनि राजा याकार खालामनानै परे जे जिनि अर राजनीतिक भाबे जे जिनि अराय पराय नांमानि जों अ जिनिस न बो जों ताबुक जिनि सामाजिक भाबे जों नायो जे जिनि राजनीतिबो थांगावै जिनि समाज आध्यात्मिक रीति रायदा आचार विचार आदर्श नीतिबो जाते तंगै हागिनो जों सुख शांति हामक्राय खालाय तंनानि बागै जों ताबुक जिनि समाज जों पिरि दङ ताम हमाले अ राजनीतिनि माध्यमेनो जोंनो ताखुक बुखुबो वालारिखा जिनि बंशबो वालारिखा समाजबो वालारिखा माने बंनि फायदानि बागै जिनि समाजनो जे अराय पराय फानांना नायोबा बंनि राजनीतिक लाभनि बागै जे जिनि समाज तमाहानाय हामिया सामुं जे हाबै दंखा आबोनो जों बन्द खायना नांनाय आबो बन्द खायनानि मात्र तमाहानाय लामाना एकटा मात्र जे जिनि सामाजिक भाबे रीति रायदानो जों बसगाङाव थांना नांनाय तामो हमाले जेफोरो जों आगिना आगे अकरा चाकरा चौधरी खान्दल कारबारि पाराफां जिनि पारा सिस्टेम न जों रागै फायगा हांगाय आबोनि सिस्टेम जों खालाय फायगा हांगाय जिनि समाजनि बिचार आचार जत सिस्टेम फायगा हांगाय जों अराय पराय नांगलाक जों खाखायो तामो हमाले आबो सिमिनो जिनि लामा दङ आबो हमकाले तामुंनाय जों आरो ताइ कुनु नीतिगत बा जिनि नाहारमुं जिनि वानसमुं जिनि माननामुजुमुं आ जिनिस कमिवै जिनि जों जे जिनि बरंनि प्रति ताखु बुखुनि प्रति पारानि प्रति बे जे हामजामुं आबो जिनिस फायानो हनै सोंसङो आबो फायगायनो जिनि वालाय सुगलाय निनि आनि उंलाय माने कमिनाय बा जों आबोनो नागारमानाय आबोनो खिबै माननाय फैयाबा जों जिनि सामाजिक रायदा बा समाजनि रीति रायदानो जों राग खायना नांनाय समाज जेफोर राखनाय आफोरनो जों जिनि त्रिपुरासा बा जिनि तमाहानाय बर' खरसा बैथाय खरसा जे नासलेमुं अ जिनिस कमिनायनि जों खागायो जेफोरो समाजनि रीति रायदा राखनाय आफोरनो जत जोंजाल जत
जे जोंजाल तंगमार आबर जत सराय सराय एंनाय ताकलायके नर क्षत्रिय समाज नि फाइसिंते कुनो विशेष नरकनि जे कुथुमलायमु पान्दा हायाकाबा mwtai rethani नरक कुनो पुन रक थारिनानि बा पलि रनानि अबाहिर नरक तरात हे ताकलायबो जों मोदारिनाय जोंनि अर जेहेतु 14टा मोदाइनाव जों बिसि रमुई जे 12 मास जे मोदाइ खेला माने मोदाइ जों दिनै सालसाबाय जों जत मोदाइना एकलगे मानखा एबं जों माननाय बुसगां 7 दिन जरतै जों माननाय जे 7 जना मोदाइना 7 जना आराधना बा निनि सानमुंबायनो जोंनि नखं हामनानै बोसाबुतै हामनानै जोंनि तमानाय जोंनि समाज हामनानै समाज राखनानै अमनो जोंनि जे लामा जे जे mwtai Chibrwi जे जोंनो 184 जना राजा जोंनो जे कलां थांमानि जे कलां थांमानि जे अमबायना जोंनि हामनानै जानानै राखनानै माननानै फलिनानै आसा माननानै जे 14 जना mwtai जोंनि कुल देवता पूर्व पूर्वनि सिमि जों खालायफायमानि कारण म सृष्टिनि सिमनो mwtai दङ कारणे जों दाबो बसखाङो तेबो जाते जोंनि जे जेनेरेशन जरा जेनजी हिंजानाय रक जाते जोंनि mwtai जे तेबो बसखाङो लांनानै mwtai तेबो mwtai फाय जों जोंनि मानथाय बा जोंनि जे आसा फलिनायनि बागै जों अर फायदा खालायो बेलाय हामबाय थैंक यू खाबां ताकुते बुकुल जोंनो बेलाय हामबायाफोर तामनि गांके Chibrwi mwtai जराव सिमिया जे बिसि थगैनो जतन काहाम तंथुं जतन माइखुलनि अभाब तामथुं अमनो Chibrwi mwtai दे जतन खुलुमखा